खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय समा जो फगवाननाय महर लानसिनाबो दामुगै इनफाय ब्लगफोरा जोबोसिनावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय माथो होनना बुंबावनो सोनाफोर दाथ' दुर्गा मानि फुजा नालाय एसे ओंखारदों आखायाव धुप सराय लानानैहाय जों साथामजों आरोना हा बाबायाबो साइकेलजों ओमफ्राय मिनिनानै थांदों गथ'आ फैबाय थानायावनो हाथाया थेब्लें बायनानैहाय उल्था थांफिननानैहाय माने खुगा सुनो थांफिनबाय आरोना दा फैफिनसिगोन थ' नायलांफैदो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो गोजानाव नङा आरोना खाथियावनो ओमफ्राय साथा एथेबलायनायसो नै थाइफिरदों नालाय दा हाजानो गिनानैहाय थांग्रोनोसै फुंनि 8:00आवसो आरोना दासो रेडि खालामगासिनो दङ सासे सुबुंखौ नायदो फारसेनि दुंथाना दामनायजों इनिफ्रायहाय ओरैहाय गानबो दामबाय थादोंमोन नालाय आं दा भइसखौ होनो हानाय नंला सोनाफोर एकदम स्ल' मसनाव मोसागासिनो दंमोन आरोना रोंनायाथ' रोंखाया नालाय फेजोंसो मोसानायानो इनिफ्राय मालाय लोगोफ्रासो क'क्राझाराव थानायफोरा हाग्रामा साजों थाखि थुखि जानानै मालाय फट' खेबजासोनाय जा स्टेटासाव दोनदों आरोना अना खाना मालाय आहालाय बिजिनिया बहा हाग्रामा सारखौ मोनबावनो क'क्राझाराव थानाय मोनब्ला खिसानि थाखि थुखि मन्दिराव लोगो मोनगौमोन जोंहा जोंनि हिर'जों हाग्रामा सारजों नाथाय उफाय गैया आं दा बेवहायनो फुजाखौ होनोसै ओमफ्राय दाबो रेडि जागासिनोसो दं आरोना जाथ'वाखैनोमोन ओमफ्राय दान्दिसे उनावहाय बिमा दुर्गानो बिसोरो भग आरि बावखाबाय नालाय ओमफ्राय होजासिगोन दे होननानै बुंनायखाय आरो बयबो बिदिनो होयै खुलुमबाय नालाय ओंखायनो जोंबो खुलुमनो होननानै आवगायबोबाय आरोना नै दाबो फुजायानो जोबाखै माने एसे गोलाव प्रसेसनि फुजा जाहैदों ओमफ्राय थेवबा बयबो खुलुमै माने ओंखारदों आरोना फुङावबो फ्रेस फैयोना ओमफ्राय नायदो सासे सुबुङा दल दामनो हाहाकार आरोना नै जानोसै मा ओंलायबावसो जानोसै नामा होमबा दामबावलाय जाबाय मा फैदो मोनसे दामबाव ओरै हांसो फैदो दामनोनो हायाखै दे जाबाय फैदो फै आगैया दामसिगोन ना दा फैदो फैदो आयौ आगै खै दावदों एबार आगैया दामसैनो नै सोर थांसैयाव सोनाखै अखा हाबावनोसै नै फैदो अखाथाराखै बेलाया ओमफ्राय नै बेहायबो जोंहा लेजेन्ड जुबिन दाखौबो होदों आरोना नै दाथ' फुं नालाय एसे साइडआव दोनथ'दों ओमफ्राय दाहाय बै मोखाङावनो लांगोन आरोना जेरावबो मन्दिराव होखाथारदों फैफिनबाय सोनाफोर जोङो ओमफ्राय फोथा थुजाबोनो मोनासै आरोना मानो होनबा मालाय माबा मन्थ्र गायगासिनोसो दङ बे फोथा आरि थुग्राया ओमफ्राय जोंबो बिराद गोबाव नेबायना ओमफ्राय गावसिनि मानसिफ्रा बिदिनो खुलुमै थांफिनगासिनो दं आरोना उनावसो थुजाफैगोन ना मागोनथाय ओंखायनो जोंबो फुजाया दानो जोबानो एसे गोबाव होगोन जाहैदों फुजाखौ माने मन्थ्र गायलागासिनो दङ ओंखायनो जोङो खुलुमनानै माने जाखिनि लांदोंमोन बेखौ बावनानै फैबाय आरोना फैफिनबाय ओमफ्राय नै जेने थेने थगायनानै साहा खालामनानै फैदों नालाय अखा हास्रासो दखानाव हाबबासै आङो अयथासार खालामनानै बिदाखौ थिनहरफिनबाय थाइबानि मा लाना फैयो बिदाखौ उल्था थिनहरफिनबाय एबारना माबायदि नेगासिनो दं खावबोनो आरोना होननायखा ओमफ्राय बिजिनियाव दाब जायगायाव बिराद मोजां साजायदों साजायखायो नङा होमबा ओमफ्राय नायजोबनो हाया आरोना माने गोजान जायो नालाय मुरथिफोरा अबेबा पेटाकाव अबेबा देवखुरा बिदि जायो नालाय ओमफ्राय गोदो सिख्लायावथ' जोङो थाबायनानैनो नायजोबोमोन आरोना एसे खाथिनिखौ बेनिफ्राय बैयाव थांबाय बिदि नायजोबोमोन आरोना ओमफ्य मेलाथ' जाखाया नालाय जोंना दुर्गा फुजायावहाय बे फुजायानो आरोना बै खना रेल कल'नि मा कल'नि बेफोरावबो नायहैजायोमोन खिन्थु दाथ' बिदि थांनो हाखालानोसै ओमफ्राय स्कुटिफोर थाबा एसे नायदिंजायोमोन आरोना दा स्कुटिबो गैया बोथोराबो मोजां नङा आरो बेफोरखौ लानानै मा गिदिंबाय थानो ओंखायनो सबसे खाथियावनो गुग्रुब खुलुमनानै फैबाय ओरैबायदि हालाद आरोना जानानै सिदा 5 मिनिटबो जिरायाखै आयै भगबान दैबो लोंमोनबा बावबायसो आं थैदो बिमा फिसा सानैजों नै बिजनि फारसे ओंखारलायबाय बिनानावा थिग थाक उन्दुदों दा बिमायबो सासे दंफैयो आरो बिमादैबो दंफैयो फैदो बेखौबो गालांबावनोसो नागिरदोंमोन आङो गोदाना माने जिन्सआ गाहायथिं एसे लावद्राय नालाय
अखा नांजानो गिदों जाबाय दे फैदो हाबाफारि दं आरोना ओंखायनो शुप थांनानै फैग्रोसै माबादि इउ गैया इउआइया सानस्रिस्रांस्रां अखायाबो दोमैनायैनो दङ दासिमबो थालिर दाउखा आलु दालि जानानै सबाय बिमा भाजा जानानै ओंखारबोबाय आरोना जोंहा फिसाला जोंहा बिदि फैनो मोनैया जा मोजां मोनाबा जेब्लायबो बिनानावनि हाहाकार सानजों आरामखौनो थानो मोनला दिनै सान्स मोननायावनो उरायनानै फैबाय आरोना बिमायजों एसे मोन्दों नालाय थाथोंसै होननानै बिमायाथ' हारसिं लाखिनो हाखानाय नङामोन एसे गोमोन जाबायमोन ना बियो ओमफ्राय उन्दुलांदोंमोन नालाय गोदो सिखारबाथाय गावसोर दंसै आरोना गाज्रि मोनो गोसोखौ बिदि गारबाथाय नङाबा गाबबायदां सिखारबायदां अब्राबायदां बिदि मोनो आरोना मोनफैनानै ओमफ्राय अबेबा खामानि जाबाय अबेबा खामानि जायाखै ओमफ्राय नै बेलेगा जालागे दाजा मालाय नै जैमा दुर्गानि माबायाव मन्दिराव मालाय खिचरि प्रसाद मोनजालायबावबायसो बेहा गोथावबा जानो नायनो अबाव थांसै बिदाय ओमफ्राय नैबेहायबो हाबनानै फैबाय आङो मबाइल फाहामग्रा दखानाव मालाय बन्द'सो ना फुजानि बन्द' ना मानि बन्द' ओमफ्राय खना खनलायाव मालाय अबहाय थांबावनो ओरैबायदि जाबाय आरो नानिखौ गारबोनानै जा गोथावमारमोन ना ओमफ्राय आं आजावाखै आरोना मन्दिर एसे मन्दिर मोखाङाव थांनो नाजाहैनांगौ नालाय आं बेनिबो खारन दङ सुनाफोरनाव नोंथांमोननो फोरमायनो आङो फिसाज्लानि आजावनायखौनो ओमफ्राय आं एसे जाबाय आरोना जा गोथावमोन फिसाज्लानि मा जादों नोङो जाखो सुनाफोर खामानियानो जाफुंथ'वाखैमोन ओरैबादि इमारजेन्सि खिनो ओंखारबायब्रा आङो ओमफ्राय फैफिननोनो हागोन हाला आं टेनसन जाबायमोन आरोना ओमफ्राय थाग थिगसे हाबैयाव दादि सासेनि दखान दंखायो नालाय जोंनि गामिनि ओमफ्राय बेयाव जों गामिनि फंबाय थायो आरो ओमफ्राय बेयाव थागसे आयै उमुक आं जा इमारजेन्सि मोनबाय होननानै बुंबाय आं ओमफ्राय बे उइलाय मादैमोनाव थांनो होबाय माने बे मादैमोना बेयावनो थाखायो नालाय मुसाहारि वाइन शपआव सनाफोर बिजनिफोरा मिथिखागोन आरोना बे मुसाहारि वाइन शप दङ ना हटेलबो दङ सिङावहाय थ' बेयाव हाबनानैसो जा उदै उला साफा मोननानै फैबाय आरोना आङो एसे जिरायहैनानैसो माबादि इमारजेन्सि जानायथाय आं खुनुबेला बिदि एफाबां इमारजेन्सि जाफेराखै आं माने हैस दिनैनि इमारजेन्सिया बेलेग रोखोमनिहाय हाबाब माबानोसो जानोसै आरोना दा ओरैबादि सान्थि मोनबाय हाग्रामा सारनिसो जानोसै आरोना आंनाबो टिउसनाव खिनो ओंखारोबा नों बायदियावनो खिनो हाया मा जागोनलाय आं फिसाजोलाय बेमार जायो बाबा आंबा नुवाखै दा बुंनानै खिदों आमाइनाव मा होनो हाग्रामा सारनि दालाय सारा जोंहाथ' थाथा जायोना मा होनो हारसानि रायलायनायफोरा सारनियाबो आंनि बायदि आरोना बेनिफ्राय आंदि ओरैबादि सान्थि मोनदों एनुका सान्थि पाइसुं ओमफ्राय ससेखौ बुंनो रोंलाब्रा साराबो मा होनो खिनानै खिखांनानै स्रां मोननाय साफा मोननाय माने बायदि सान्थि मोनदों जाहैबाय आरो ओमफ्राय बेखौ साराबो जोंहा आं माने हारसानि बुंनो रोंलाय लांला आरोना बर'आव लागायना होबाय मा होनो मारै होनोमोनलाय जोंनि हिर' आरोना सहैसैयानो जोङो ओमफ्राय लाया होमबाबो जुलाफि लाबावनांबाय आरोना फुजा सिजोन नालाय जुलाफिफ्राबो एवलाबाय थायो आधा केजि जुलाफि लानानै फैबावबाय ज' जाहैनोसै ओमफ्राय सासेयाबो मा रोखोम जानानै दं दायो फन फैथ'वाखै र' आंबो हरदावथ'वाखै डाइरेक्ट सहैनोसैल' बिमा फिसा हायला हायला सफैफिनबाय जोङो सुकुमारा सानैबो रायखांफ्रांलायबाय थायो आरोना बिनानावखौनो आसोला हख्रावबायदां आसोला गाबबायदां बिदिनो रायलायफ्लांबाय थायो आरोना मोनफैफिनबाय दहाय अखा थाइफिननाया साथा सुथा लालायलायनाया नै दा सान्दुं आराम दुंबाय आरोना फैदो आफा मेंग्लिजोंबाय दोखो दोखो फुंनिफ्राय एक थुख्रा सान्थि मथन जिरायनाय गैया आरोना थेवब्लाबो एकदम आं दिनैनि आंनि अबस्थाखौ गोसोखांफ्लांबाय थासिगोन आरोना बावनो हानाय नंला आइया अमा एक्सुवेलि जोंबो थांबाय आरो फैबायना बाबा गोबाव लाखायाखै टाइमा ए भगबान मालायनि बिस्रा ड्रेस सिङायनाया गैलालै बिस्रा बिमाजों जा उन्दुलांनानै दङ मना खाना बेजोंनो उन्दुलांखादोंमोन दहायबो दान्दिसे गोबाव रायलाय होनलाय सावराय होनलाय ओमफ्राय नै आबै बुरिमाव थांनानै ओंखारबोलायबाय लैहोर फैद' बिमादैबो आरोना ओमफ्राय नाहरदो मालाय बिमायजों गोदो जा उन्दुदों सिखारबाय मालाय समान
ओमफ्राय आथिं आखाइ सुबाय मोखां थोखां सुबाय ओमफ्राय बिराद बेरायहैबावबाय आया नोजोरानो ओरैसो आरोना नै खाराथ' खिनानै फैनो खिसु सुनानै फैगोन थ' थुदो जों थांगोनसो थुदो बे आयं बुरि मोनाव मा होनो एरना होयो सुकुनि थांबा थां सेथा नङा मा नङा थुदो आयु दाना नै आंहा दाय जालायबाय आंहासो बामनांगौ जालायबाय धैस बेरायनो फै साला बिमाया सेन्देलखौ बस'दोंमोन गैला नोङो खारलांदोलै आखायाव लानानै बाल बादि बे थाङो माला सहैगोन नोङो मेराथन रेस खर' गाज्रि जहांहां जाखाबायमोन आंबो सेन्देलखौ नायाखै माखौ गानदों हाय दै माला सहैगोनलै इलाय गैला मादैया सेन्देल होदों सोलायफिनदों ओमफ्राय सुनाफोर आं ब्लग्सखौबो गोलाव खालामला आरोना आंना ब्लग्सआ बिदिनो मिक्स जालाबाय थाबाय सानसेयाव मा मावदों मा मावाखै थिगैनो दं मानसिया जुग जुगामे होननाय बायदिसो बेखिनिखौनो शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय सान हाबहां नालाय बिराद गोसोम नुलायबाय आरोना सान्दुंजोंसो आंखौ बिराद गुफुर मोजां नुयोमोन होमबा आं बांसिन बानायबा ब्लग्सखौ सान्दुं गोसायाव बानायबा मोजां आरोना जास्ट मोजां खालामनो सोनाबा गोसोमानो गोसोमखा दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच जों आबायाव थांसै आरोना